गिबियावनो मिडिया पार्सननिसिम बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा बेनो बड'लेण्ड गट टेलेन्ट बुङोब्ला फ्राय बयबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ बा बुजिलांहांबाय। खारन बड'लेण्ड गट टेलेन्टआव जों मोनसे मोजां प्लेटफर्म लाबोनो सानदों। बेवहाय बे बड'लेण्ड गट टेलेन्टआ थांनो थाखाय जे बेवहाय मोनसे कमिटिया जे सालायबाय थाबा जे बे थांनानै थागोन बे नङा। बेनिखायनो आं माने खावलायो साफ्रोमबो रायजो राजा, माने गारजेनफोरानो होन बा सोरबा बेयाव अडिसन लाग्रायानो होन, बिथांमोना लोब लोब फैनांगोन, बेवहाय हेफाजाब होनांगोन, अब्लासो बे थांनानै थागोन। दा दिनैहाय जेरैबायदि जों बै बङाइगाव जिन्थु हिमालया बिल्डिं, बेवहाय जों अडिसन लाबाय, मोजां मोनदों। दिनैनि बे अडिसनाव खोब मानसिफ्रा हेफाजाब होदों बा बाहागो लाफैदों। दा बेवहाय जा जानो थांगासिनो दं, क'क्राझार जिल्ला बेबो जागोन आरो बेनि उनाव कामरुप दङ, बेनि उनावहाय धेमाजि दङ, बेनि उनाव कार्बि आंलं दं। आरो किसुमाना बुंहरदों, कन्टेक्टआव दंबाय थायो, बिथांमोना दासिमबो फाइनाल माने डेट फाइनाल जाथ'वाखै। आरो दा धेमाजियाव जोङो बिथांमोननि बुंनाय मथे बा जोंजों रायज्लायनानै बिथांमोना 30 नैबे आगष्टआवनो फाइनाल जाबाय, माने धेमाजिना। आरो बेनि उनाव कार्बि आंलं दं, कार्बि आंलंआ 1 थारिखआव फाइनाल जाबाय आरो अडिसन जागोना। दा जियानो हक, जों अडिसनखौ लाबाय थागोन। जाय बिथांमोना बबे जायगानिफ्राय माने सुबिदा अडिसन होनो थाखाय, बिथांमोना बे जायगायाव थांनानै गावबागाव अडिसनखौ होनो हागोन। आरो दा बेवहाय बेखौल' बुंबावगोन, आं बेखौनो खावलायबावगोन, जेसेबां रायजोफ्रा बेखौ अनसायगोन एसेबांनो बियो गुवारनिफ्राय गुवार जायगा लागोन। ओंखायनो आं सानदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बा साफ्रोमबो माने अडियेन्स, अडिसन होग्राफ्रा बा गारजेनफ्रा नैबे जोंखौ बड'लेण्ड गट टेलेन्टखौ अनसायनांगोन, हेफाजाब होनांगोन, मदद होनांगोन, अब्लासो बे बड'लेण्ड गट टेलेन्टआ गुवारनिफ्राय गुवारसिन थांनानै थागोन। आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय, गोजोन्थों। जेरैबायदि दिनैहाय बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजोन 2नि जे अडिसना जोंहा चिरां आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टखौ लानानै हिमालय हटेलनि जोंहा बेयाव बिल्डिंआव जादों, जेराव बेयाव जों नुनो मोन्दों जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जेरैबायदि बाहागो लाफैनाय बायदियै मोसानाय आरो मेथाइ खननायल'बो फैयाखै, जेराव इन्सट्रुमेन्टेलबो फैदों आरो बायदि रोखोमनि बेयाव कमेडियानबो फैदों, जेराव थारमाने मोनसे टेलेन्टआ जे मानसिफोरनि गेजेराव आलदा आलदा रोखोमनि दङ। दा बेखौ थारैनो बड'लेण्ड गट टेलेन्टनि मोनसे प्लेटफर्माव जायफोर टेलेन्टनि सायाव गोसो होनानै गावखौनो आवगाय फारसे लांनो थाखाय जायफोर नाजाबाय थाग्रा, बिथांमोना दिनैनि समाव दिन्थिगासिनो। आरो दिनैबो नैबे हिमालय हटेलाव जे जादों अडिसन, बेयावबो जोङो रोखायै नुनो मोन्दों, जेराव फैबाय थानाय समाव बेखौनो आसा खालामो जे माखासे डिस्ट्रिक्टआव जोंहा अडिसन जानो थांबावगासिनो दङ। दा बैफोरावबो जायफोर गोसो गुदुं, जेराव दिनैहाय जे चिरां आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टआव जायफ्रा थालांदों, अडिसन होनो मोना मोनस्लाबाखै, फैस्लाबनो हायाखै बा समखौ मोनस्लाबाखै, दा बिथांमोनखौ आं खावलायो, जोंहा बावैसोनो क'क्राझारावबो अडिसन जानो थांगासिनो, नाथाय 21 थारिखआव जों पस्टपन खालामथ'बाय। बे बाथ्राखौ जों बार बार बुंबाय थादों। अन्नानै जों 21 थारिखआव खालामनो हानाय नङा, मानो होनबा 21 थारिखआव अलरेडि गभमेन्टनि मोनसे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड रिक्रुटमेन्टनि थाखाय बेखौ जों केन्सेलेसन खालामनाय जादों आरो थाबैनो जों बेनि डेटखौ फोसावगोन। आरो धेमाजि, जेराव धेमाजि, कार्बि आंलं, बैफोर कामरुप, बे जायगायाव जोंहा अलरेडि अडिसना जानो थाखाय साखा फारा जागोन। दा बेखौ थाबैनो डेटखौ मिन्थिनाय जागोन। ओरैनो फाइनाला माब्ला जागोन बायदि? ओरैनो बिनि फाइनाला, बेनि गेजेराव माखासे जोंहा क्राइटेरिया दं, बिसोरनि माखासे राउन्डसफोर दङ, मेगा, बेनि उनाव जोंहा इलिमिनेसन, सेमि फाइनाल। दा बेफोर जानायनि उनाव मोनसे सम नांगौ जायो। बेनि थाखायनो जों सानदों जे डिसेम्बराव साफ्रोमबो फरायसाफोरनि स्कुला मोनसे उइन्टार भेकेसननि थाखाय बन्द' जायो। दा बेयाव बिसोरो मोनसे गोजां बोथोरनि मोनसे कस्टिउम गाननाय मानाय मोनसे मानसिफ्रा गोसो होनानै नायनो मोननाय अडियेन्सफ्रा, बेनि थाखाय जों मोनसे बे डिसेम्बरखौ ग्रेन्ड फिनालनि थाखाय मोनसे थांखिखौ लानाय जादों, जेराव नेसनेल लेभेलनिफ्रायबो माखासे मानसिफ्रा फैनानै आलासि महरै आरो बिथांमोननि रोंगौथिखौ लानानै गोजौ फारसेयाव थांनो थाखाय बे हाबाफारिखौ मावनो थाखाय साखा फारा जानानै दङ। टटेल प्राइज मानिया 1,50,000, 1.5 लाख थाखा जों दोनदों, जेराव बेखौ जोङो मोनथाम केटेगरियाव जोङो रानना होगोन। उइनारा 90,000 मोनगोन आरो बाखिखिनि फार्स्ट रानार्स आप आरो सेकेन्ड रानार्स आप मोन सानैनो बेखौ रानना होगोन। आरो लोगोसे जों मोनसे बाथ्राखौ बुंदों जे माखासे जायफोर टप 15 फाइनालिस्टफोर, बिथांमोननो जोङो माखासे अन्थोब आरो बिथांमोननो फोरमान बिलाइ आरो बिथांमोनखौबो बड'लेण्ड गट टेलेन्टआ लानानै माखासे हाबाफारि मावगोन, जायफ्रा मेथाइ खननाय, मोसानाय, द्रामा दिन्थिनाय एबा बे फेशन, बिथांमोननि जे केटेगरियाव बिसोरना टेलेन्ट दं, बै हिसाबै बिसोरजों जों प्रजेक्टखौ मावनाय जागोन।